नमस्कार खुलुमबाय मैं हूं आपका दोस्त जेम्स मुसाहारि आरो आंनि उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। दिनै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय सैमा फिसाखौ बोरैहाय ट्रेनिं होयो आरो बे सैमा फिसाया ट्रेनिं रोंखांनायनि उनाव माबायदि गियानि जायो, मानसिखौ माबायदि अनसायो, मानसिखौ माबायदि अनो बेनि सायाव। आरो सासे मानसिखौ जोङो फिसिनानै गिदिर गोलाव बेफोरबायदि माने खालामखांनायनि उनावबो सासे मानसिया मा जायो, गाज्रि लामाजों थांनो आरो नोंखौ बावनो बारा टाइम नाङा। आं बेनि सायाव भिडिअ बानायदों आरो सैमाजों मानसिजों लानानै फारागा मा, गासैबो मानसिया नङा, साफा सानै मानसिजों आरो सैमानि फारागा मा, आं बेखौ लानानै भिडिअ बानायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आरो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आं फंसे बाथ्रा बुंनि, जोङो दिनैनि दिनाव फावसायनानै थानांला, जोङो टाइमजों होसोजानाङा, जों टाइमखौ होसोनो हानांगोन। दिनैनि दिनाव नोंसोरो टाइमखौ होसोनो हायाब्ला मालाबाबो साक्सेस जानाय नङा। आं बुंखायो आरो फैनो गोनां दिना ओरैबायदि डेन्जार जागासिनो दङ आरो ओरैबायदि डेन्जार जागोन, बैखौ साननानै नोंसोरो टाइमखौ होसोनो हानांगोन आरो टाइमजों लोगोसे खामानि मावनो हानांगोन। टाइमखौ नों नेबाय थाबा जानाय नङा, टाइमजों नों होसोजाबाय थाबा नों लाइफआव साक्सेस जानाय नङा। आं बेनिखायनो सानफ्रोमबो बुङो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन, जोङो लाजिनाङा, जों खामानि मावनांगोन, जों मोजां खामानि मावनो थाखाय लाजिनाङा, नंगौना नङा? आरो जों गावनि बिमा बिफाखौ अनसायनो रोंनांगोन, जों सिबिनो रोंनांगोन, बुजिनो रोंनांगोन, अब्लासो जों साक्सेस जागोन। आं मानो बे बाथ्राखौ बुंदों, आंनियाव सानैसो मानसि कमेन्ट हरो, आं बिसोरनि नामखौ मालाबाबो लाया, बिसोर गोबां नाम लाजानो लुबैयो। बिसोरनि कमेन्टआ ओरैबायदि गिरावा स्टेन्डार्डआव दं दिनैसिमबो। थांनाय 3 बोसोरनि कमेन्ट लिरो बिसोरो, थांनाय 4 बोसोरनि कमेन्ट लिरो बिसोरो, जाम्बाफोरा साला। आरो दिनैनि दिनाव नों कमेन्ट लिरबा एडभान्स लिर, एसे आगोलाव फैनानै कमेन्ट लिर। दिनैनि दिनाव मा होनो, बडि देखायनानैबो साख्रि मोनो फंबाय बिनानावमोन। नोंसोरनो सोरबा खोन्थायो? नोंसोरनो सोरबा खोन्थाग्रा दङ? दिनैनि दिनाव स्पर्ट्स खथायाव वेट लिफ्टिं गोलोद दैखांनानैबो साख्रि मोनो 17 बोसोर 16 बोसोराव। दिनैनि दिनाव बडि देखायनानैबो साख्रि मोनो। नोंसोर माबा मिथिगौ? बेखौ लानानै आंनो कमेन्ट लिरनो फैयो। एसेबां नोंनि कमेन्टखौ नायनानै जों बुजिखायो नों बेसेबां गिरावा स्टेन्डार्डआव दङ। नों बेनिखायनो कमेन्ट लिरोब्लाबो एसे स्टेन्डार्डआव लिर। गाज्रि कमेन्ट लिर, थेवब्लाबो बे कमेन्टखौ एसे स्टेन्डार्डआव लिर, मिथिबायना? एसेबां फावसायनानै थानांला। दिनैनि दिनाव गुबुन जायगानि मानसिफोरखौ नायफै, दिनैनि दिनाव बेसेबां एडभान्स जाखो, बबे लामायाव मोनहैखो, बेफोरखौ नाय। बेफोरखौ नायनानै एसे कमेन्टखौबो लिरनो सोलों। एसेबां गाज्रि कमेन्ट लिरनानै एसेबां उननि कमेन्टखौ दा लिरसै। आं बेखौनो बुङो, नोंसोरनि कमेन्टआव आंसो बांसिन गोरों जायो, नोंसोरनि गाज्रि कमेन्टआव आं बांसिन गोरों जायो, मिथिबायना? बे गथ'आ बबे लामायाव दं दाबो, बबे स्टेन्डार्डआव दङ बे? आरो जायफोरा गाज्रि कमेन्ट लिरो बिसोरो मा मिथिबायना, आं बुजायनानै सोरनिबा गथ'आ मोजां जासिगोन खोमा, बिसोरो माने नैयाव बिराद नेगेटिभ दं माने बिसोरनि साननायाव। बिसोरो मालायनि मोजां जानायखौ मालाबाबो नायनो हाया, सोरनिबा गथ' मोजां जानायखौ बिसोरबाबो मालाबाबो नायनो हाया। जाय गाज्रि सासे कमेन्ट लिरो आरो बिसोरनि साननाया बेफोरबायदि। बेनिखायनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला। दिनैनि उन्दै फंबाय बिनानावमोना सब रोंखाजोबगौ, गासैखौबो मिन्थिखाजोबगौ, नंगौना नङा? आं बुजायलायनांगौ जेबो खोथायानो गैया, नंगौना? अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। इयो मोद्लाद्लाथार इयो। ओइ मोद्ला, है मोद्ला, मोद्ला इयो, मोद्ला बे। आंनि लोगोफोर, सैमाखौ मानो फिसिनांगौ नाय, सासे सैमा आरो मानसिनि फारागा मा, आं नोंसोरनो बुजायना होनि। नोंसोर नाय, माने सैमाखौ बोरै फोरोङो, बोरै ट्रेन खालामो, नोंसोर नायनानै ला, आं मोजाङै खोन्थिनि। बेफोरबायदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। सैमाखौ बोरै फोरोंनांगौ, बोरै बुनांगौ, नायदे हा। सैमाखौ नोङो इंलिसाव फोरोङो, हिन्दीआव फोरोङो, नोंनि खोथा बे हा। इंलिस बा इंलिसावनो फोरों, हिन्दी बा हिन्दीआवनो फोरों। दा सैमाखौ नों बोरै फोरोंगोन, हेन्डसेक लानो बोरै फोरोंगोन नाय। बे रोङा। आरो सैमाया खमसे खम मा जानांगोन, 2.5 मास 3 मास जानांगोन दे, फिसा 2.5 माससो जायोब्ला बे थाब लायो आरो 2.5 माससोनिफ्राय लायो माने बिसोरो। आरो सैमाखौ मा खालामनांगोन, हायोब्ला बिमानिफ्राय बोखारना लाबोनानै नों गाइखेर दौफै। बे सैमाया बिराद डेन्जारसिन जाबावयो आरो हायो, आरो डेन्जार जाखायो बे सैमाया। नै दा आं बोरै फोरोङो नोंसोरनो देखायनोसै, नायबाय था। नै सैमाखौ फार्स्टआवनो सैमाखौ बोरै अननांगौ नाय, नैयाव बेटा, नै बिसोर जोबोर मोजां मोनो बेयाव बिलिरबा। आरो नै
नै आरो गोदोनायाव बिलिरनांगौ जोबोर मोजां मोनो ओमफ्राय दा बे सैमानि अननाय आरो नों बे सैमाया नोंनि बाथ्रा लायाबा मा खालामनांगौ सोबानांगौ गोसा बेखौ सोबानांगौ दा नै आं जेबो सोबाथ'वा बेखौ नै बेखौ अनदों आं जोबोर मोजां मोनदों नों दा नायदो नै दा बे आथिंखौ बोखांनो रोंथ'वा नै बे जेबो रोंथ'वा दा बेखौ नों फोरोंनांगोन सप्तासेयावनो लागोन बे नै लेफ्ट नै राइट नै बे सप्तासेयावनो लागोन लेफ्ट नै नों बेफोरबायदि फोरोंनांगोन राइट होननानै लेफ्ट राइट बिदि फोरोंनांगोन नों लेफ्ट आरो मिक्स फोरोंना सानसेयाव मोनसेल' फोरों मोनसेखौनो फोरोंबाय था लेफ्ट राइट खेबसे क्लासाव खमसे खम आधा घन्टासो फोरों आरो ओमफ्राय हेगारना हो ओमफ्राय आरो मोनायाव खेबसेबाव सानसेयाव खेबनै क्लास होबानो जायो नै लेफ्ट राइट बेयो साननैनि उनाव बे आथिंखौ आङो जेब्ला लेफ्ट होनगोन बे हरग्रा जासिगोन आं बे सैमाखौ आरो बे सैमाया आरो नै लेफ्ट राइट जाबाय बे हेन्डसेक लानाया लेफ्टआव लेफ्ट होनथार आरो राइटआव राइट होन ओमफ्राय सैमायाव बोरै फज'नांगौ दा बेसिकलि मोननै मोनथाम बुस्थुखौ सैमाखौ बोरै फोरोंनाय नै सैमाया दा ओरै गसंगोन ना नै गसंबाय ना बेखौ बोरै फज'नांगौ बाइट नै जिरायबायना बेनि बेयाव हमनानै जिरायनो हो बैथ' बा नोङो सिट डाउन नोंनि गोसो इंलिसाव फोरोङो हिन्दीयाव फोरों नै बेयाव हमबानो बिसोर जिरायखायो नै नायदो उठ नै बाइट नै बाइट नै जिरायबायना नै उठ' बेटा बाइट नै बेखौ सैमाखौ नै आं बेसे मोननै फोरोंबाय नोंसोरनो दा नै बाइट उठ नै आरो नाय बाइट नै बाइट नै मोननै जाबाय ओमफ्राय दा मा नांबावगौ जोंनो बे सैमाखौ मोननै फोरोंबाय आं नोंसोरनो मोनसे हेन्डसेक लानाय आरो जिरायनाय ओमफ्राय मोनसेया जाबाय नमस्ते दा नों मोनसेखौ नों उनाव था नै बेखौ हमनानै उनथिं था आं केमेरा लानानै नमस्ते बे 100% नोंखौ खुलुमगोन नमस्ते आयु दानो लाबाय बे नमस्ते बेटा नमस्ते नै खुलुमनाय नमस्ते नै लाबायानो बे नमस्ते होगोन बे दा दे नमस्ते नै चलो दुबारा नमस्ते नै नाय बेफोरबायदि नै खुलुमगोन मानसिखौ मोनथाम फोरोंबाय अननायाथ' बेयाव अननाया बेयाव आरो बुनाया बेयाव बे मोनसे आरो बेन्ड पोजिसन बेसिकलि नै बे सैमाया पानिशमेन्ट होनोबा बेखौ खोथा लायाखै बाथ्रा लायाखै बेखौ माबायदि पानिशमेन्ट होनांगौ नै बेन्ड सैमाया पानिशमेन्ट होनोबा बेखौ खोथा लायाखै बाथ्रा लायाखै बेखौ माबायदि पानिशमेन्ट होनांगौ नै बेन्ड बेखौ रागा जोङो दे बिसोरो बिराद डेन्जार रागा जोङो बेन्ड पोजिसन खालामबा खस्थ' मोनो नै बिसोरनि बेन्ड नै सैमाखौ ओरै नाथाबना ला बे आथिं थोंनाया सिगांखि थांगोन ओरै नै बेन्ड रागा जोङो दै बिसोर बेन्डआव नै बेन्ड नै सैमानि स्टाइल होनाय फ्रन्टआव नाय बेन्ड बे सैमाखौ नों बेफोरबायदि खालामबाय था बेन्ड पोजिसन पानिशमेन्ट खोथा लायाबा बे सैमाया बिब्दि उन्दुग्रा जागोन सिगांथिं ओरै नायनानै सोरबा न'आव फैनो बा गथ'फोर नुयोबा मा नुयोबा सब गथ'फोरा गिजोबगोन माने जमनाय स्टाइल जाखायो नै बेन्ड नै आंनि आइडिया आरो बेन्ड पोजिसन बिसोर खस्थ' मोनो दे बे बुस्थुखौ बेन्ड पोजिसनखौ खस्थ' मोनो बेन्ड पोजिसना बिदि आरो बेयाव नाथाबनानै गं होनांगोन नै पानिशमेन्ट बे खस्थ' मोनो बेखौ आं खैथा फोरोंखो हेन्डसाट लानायाथ' इजि बे सप्तासेयावनो नोंखौ बाथाबग्रा जागोन बे सप्तासेयाव बे आथिंखौ दैखांग्रा जासिगोन आरो बेनिफ्राय सैमाखौ मानो फिसिनांगौ नाय सैमाजों आरो मानसिजों फारागा मा नों दिनै मासे सैमाखौ फिसिगोन ना नों 10 बोसोर लासै न'निफ्राय गोजानाव खारनानै था थेवब्लाबो बे सैमाया नोंखौ सिनायगोन बे सैमाया 10 बोसोर नों न'निफ्राय गोजानाव थाबाबो बे सैमाया नोंखौ नुनाय लोगो नोंखौ बाथाब फैगोन डाइरेक्ट नोंनि उदैयाव सिखारखागोन बे सैमाया माने उथिखागोन आरो बेनिफ्राय नोङो मा जाखो सासे मानसिखौ 2 बोसोर 3 बोसोर जाहो लोंहो बेरायहो बे सासे मानसिनि थाखाय नों जोबोर खामानि माव बे सासे मानसिया नोंखौ बावनो थाखाय बारा टाइम नाङा होनखादां बेबो मानसियासो नोंखौ बावनानै गुबुन लाइन लानो बारा टाइम ना सासे मानसिया आरो नोंखौ बदनाम खालामनोबो बारा टाइम नाङा नाथाय बे सैमाया नोंखौ जिन्दगि थैजासिम बे सैमाया नोंखौ बावनाय नङा आं बेखौनो दुखु मोनो आरो सैमाया माने एसेबां गियानि बे सासे मानसियाथ' सब बुजिजोबबोयो सब रोंजोबगौ मानसिया थेवब्लाबो बेनि सेबां गियानि जानो हाया माने बे सैमानि सेबां गियानि जानो हाया आरो खायफाया सोरबाया नोंखौ जाहोयै लोंहोयै नों दुनियाखौ बेरायहो दुनियाखौ लाबथिं दुनियाखौ देखाय थेवब्लाबो नोंखौ बावनो बारा टाइम नाङा दुखुनांथाव आरो सैमाजों मानसिजों रुजुनो थाङोबा नाथाय जों मानसियासो बेनिसाय गोरोंसिन जानांगौमोन मानसियासो बावबोयो नाथाय सैमाया बिस्कुट मोनसेदोनो बावा बेनि सैमाया बर' थांला बिराद गियानि जाखागोनलै आरो
आंनाव न'आव सैमा दङ आंना रकि दङ रकिया जोंहा आफाया जुमाय लोंनानै न' सिङाव बखिबाय थायोना आफानि दरखौ सोरबा हराव आं दांहैबाय आरो बा आइया दांबाय सिरिथा होननानै डाइरेक्ट बारखांखायो माने दांनो नाङा माने ओरैबायदि बाथ्रा लायो इसोरो ओरैबायदि मिन्थियो ओरैबायदि माबा मिन्थियो थारमाने इसोरो सोर मा खालामनायदो मा बिसोरनि एसेबां गियान माबायानो रावनियावबो थाया होनजायो माने बिसोरनि गियाना आलादा बिसोरो बुजिजोबो आरो रायनोल'सो रोङा ओइ उथ' बेथ' लाजोबखाबायानो रोंसिगोन बे सप्तासेयावनो ओमफ्राय बेखौ थुखैदावबाय थाबानो हारसिं दैयाव दुगैग्रा जालाङो सैमाया आरो नोङो 10 बारसोल' थुखैदाव बेखौ बेनिफ्राय बियो हारसिं दैयाव दुगैग्रा जालाङो फुख्रिफोराव आरो दैमाफोर मोनबा दुगैग्रा जालाङो बेफोरखौ रोंखांबा नोङो उनाव आलादा फोरोंनो हागोन जेनेबा गन बारनाय बायदिसिना बेफोरबायदि आरो नों बेनि खुगायाव आखाइबो सोनो हागोन बे अरि जालांगोन नोंखौ नों मालाबाबो अरनाय नङा बेनि खुगायाव नों आखाइ सोबाबो बे सैमाया आरो नोंखौ आरो जाय फोरोंग्रा बेटा नोंथ' बिराद गोरों जागोनलै आं नोंखौ सानफ्रोमबो फोरोंसिगोन नै राइट बे सप्तासेल' नांगोन दा बेखौ नै साननैयावनो बोखांसिगोन बे राइट लेफ्ट ओइ दुस्त' नै बाय डेन्जार बे अख्रासिनियो ओइ अब्लाथ' गासैबो मोनथिजोब्बाय सैमा आरो मानसिनि फारागा मा मानसिया जोंखौ बावलाङो नाथाय सैमाया जोंखौ बावलाङा बेनिखायनो साफ्रोमबो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन सैमा फिसि सैमाया बिराद गियानि जायो नों खेबसे फिसिखांनायनि उनाव नों ओरैबायदि मोजां मोनगोन फुरा न'खरखौ माबायो आरो सैमाया बेटा नै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन बर' हारिनि बिर जोहोलाव बिर जोहोलावजो जय हिन्द